Hello friends, good evening. Asa खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नोटिस ओंखारबावबाय एडमिटनि बागै आरो लोगोसे रिजाल्ट डेट कनस्टेबल आरो लोगोसे WCD आव गोदान पोस्ट ओंखारदों आसाम स्टेटनि साख्रि जों बेखौ नायगोन। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट बर' रावजों नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों फार्स्टआव नायगोन आसाम पुलिसनि डिटेल्सखौहाय दा मानि थाखाय फैदों जों बेखौ नायनोसै। स' दासान्दि गोबां साख्रिनि आपडेट फैगासिनो रिजाल्ट एबा गुबुन पस्टनि सायाव दा फाइनाली नोंथांमोना नटिसखौ मोनदों एडमिट कार्ड डाउनलडनि 10 पस्ट दङ खुगावहाय बेनो जाबाय SDRDनि आन्डाराव नोंथांमोना मोनदों नै दा बेनो जाबाय ग्रेड 4 स्टाफ नोंथांमोननि खुगावहाय दा बेयाव नटिसखौ नायोबा SDRDनि पस्टनि आन्डाराव फैदोंमोन बे साख्रिया आरो बिनि फिजिकेल टेस्ट एबा नोंथांमोननि ट्रेड टेस्टआ जाबाय फिजिकेल माने रानिं गैया खालि चेस्ट हाइटखौ नायगोन बेनिफ्राय ट्रेड टेस्ट लागोन 19 मार्चआव स' 19 मार्चआव नोंथांमोना एड्रेसाव थांनांगोन एडमिटआव थाखागोन स' बेनिफ्राय एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन 11 AM 9 मार्चनिफ्राय हागोन आरो लोगोसे 15 मार्चसिम नोंथांमोना खालामनो हागोन आरो स' बेखायनो जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हासिगोन। स' बेनिफ्राय जों दायो कनस्टेबल लेभेलाव जों नायनोसै आरो गोबां पस्ट साख्रि फैगासिनो आसाम पुलिसावबो आरो गोदान नेक्स्टआव फैबावगोन जायफ्रा थालाङा टेनसन गैया आरो काटअफआ सारप्राइज होगोन जेरै एसेआव होनाय बायदि गोबां खम फैदों एसे लेभेलाव नाथाय ADRआव गोबां हाई काटअफ जादों। दानिया कनस्टेबलनि नोंथांमोननि डिटेल्सखौ नायनोसै बेनो जाबाय AB आरो UB 23 मार्चआव एग्जाम कन्डाक्ट जागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना डेटखौ दायो नायदो। दा बे जाबाय आसाम पुलिसनि डेट आसाम पुलिस कनस्टेबलनि रिजाल्टआ जोंहा 2 मार्चआव होसिगोन एबा 12 मार्चआव नोंथांमोननि काटअफ होगोन आरो बेनो जाबाय मोनसे नर्मेल काटअफ बे फाइनालिस्ट नङा देन बेनिफ्राय जेब्ला 23 मार्चआव आनजाद जागोन बेनिफ्राय फिन खनसेबाव बाइबा टेस्ट दंबावो आरो बाइबा टेस्टजों दाजाबनानैसो नोंथांमोननिया फाइनाल काटअफ फैगोन आरो नोंथांमोननि बेनो जाबाय 10 मेआव साख्रि जागोन अके 10 मेआव आपकामिं 10 मेआवसो फाइनालिस्टखौ मोनगोन थ' बेखौ जों मिन्थिबाय। दानिया कामान्ड' लेभेलाव जायनोखि कामान्ड' AB नोंथांमोना कामान्ड' दङ स' बिनि काटअफ लिस्टआ माने 27 मार्चआव फैगोन आरो एप्रिलाव नोंथांमोननि साइक' टेस्टखौ लानाय जागोन दा बेखायनो रेडि खालामबाय थाखा आरो पस्टआ गोबां खम कामान्ड' लेभेलाव नेक्स्टआव फैगोन ना फैया बुंनो हाथ'वा नाथाय आसाम पुलिस पस्टआ नेक्स्ट लेभेलाव फैगोन नर्मेल लेभेला। दा जों जोबनाय फैबाय बेनो जाबाय बरपेटा जिल्लानिफ्राय गोदान पस्ट फैदों कन्ट्रेक्ट बेसिसआव नोंथांमोना WCDनि आन्डाराव एप्लाइ खालामनांगोन जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो स' बेखायनो नोंथांमोना नैबाव लेटेस्टआव फैनानै स्क्रिनाव मोनसे खारगासिनो दङ बेनो जाबाय अफिसियेल नटिस दा बे नोंथांमोना अफिसियेल नटिसखौहाय बेयाव नायनानै गासिबो नटिस डाउनलड खालामनांगोन आरो एप्लाइआ नोंथांमोना अफलाइनसो खालामनांगोन दा जों नायनोसै फैदो गोबाव खालामला। दा बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव कन्ट्रेक्ट बेसिसआव नोंथांमोना दायो एप्लाइ सोलिगासिनो मिशन शक्तिनि आन्डाराव बरपेटा डिस्ट्रिक्टआव पस्टिं जागोन वान स्टप सेन्टाराव एबा नोंथांमोना मिशन शक्तियाव दा बिनि लास्ट डेटआ 25 मार्चसिम दायो सोलिगासिनो दङ बिनिफ्राय साबमिट खालामनाया अफलाइनसो खालामनांगोन नोंथांमोननि CV एबा बाय'डाटाखौहाय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै बेनो जाबाय रुम नाम्बार 9 DC अफिस एडिसनेल DC अफिस बेनि 9 नाम्बार रुम दङ बेयाव नोंथांमोना हैनांगोन अके स' बेयाव साबमिट खालामनांगोन आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ बैसोआ 21 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम जिनिखि दङ नोंथांमोना खालामनो हागोन स' बेयाव लास्ट डेट एबा लास्ट बैसोखौ होआखै। दा पस्टआ नाम्बार 1 दङ सेन्टार एडमिनिस्ट्रेटर दङ 1 दं पस्टआ 36,000 पार मान्थ बेयाव अनलि वमेनफ्राल' हागोन जायनोखि ल'आव बा ससियेल वर्कआव खालामनाय दङ मास्टार्स नोंथांमोना जि ससियेल साइन्स दङ ससियल'जि दङ साइक'लजि दङ एटलिस्ट 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव नांगोन आरो जायफ्रा एक्जिस्टिं स्टाफ नोंथांमोना 3 इयार्स नांगोन बेयाव वर्किंआ। स' बेनिफ्राय केस वर्कार पस्ट दङ सानै 25,000 पार मान्थ एनि वमेनफ्रा बाव हागोन हौवाफ्रा हानाय नङा जायनोखि नोंथांमोना डिग्री इन ल' बा ससियेल वर्कआव बा ससियल'जि बा साइक'लजि नोंथांमोना ससियेल साइन्स दङ एटलिस्ट 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा बेयाव खालामनो हागोन। काउन्सिलराव सासेल' पस्ट दङ 25,000 पार मान्थ मोनगोन स' बेनिफ्राय बेयावबो हिन्जावफ्राल' खालामनो हागोन जायनोखि डिग्री बा डिप्ल'मा इन साइक'लजि दङ अब्ला बे सेक्टराव दङबा 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा बेयाव काउन्सिलिंआव नोंथांमोना माने बाहागो लानो हागोन आरो। देन नेक्स्टआव पस्टआ दंबावो बेनो जाबाय अफिस एसिस्टेन्ट सासे दङ देन बेनिफ्राय अफिस एसिस्टेन्ट पस्टआव नोंथांमोना सासे दङ 20,000 पार मान्थ मोनगोन डिग्री पास खालामबानो हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासिबो हागोन नाथाय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों आं बेयाव एसे क्रप खालामबाय नुवासै नोंथांमोना अब्लाबो 3 इयार्स नांगोन। माल्टिपार्पस वर्काराव 14,000 साथाम भेकेन्सि बेनिफ्राय क्लास 8 पास नोंथांमोना खालामनाय जाथारनांगोन बे पस्टआव जायफ्रा खालामो
स' दायो नाम्बार 6 बेनो जाबाय नाइट गार्डआव एबा सिकिउरिटियाव साथाम पस्ट दङ 2000 सेलारि दङ 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा मोजां होनना बुंदों आरो बेयाव नोंथांमोना चेस पास खालामनाय जाथारनांगोन होमबासो बेयाव खालामनो हागोन आरो दा बेनि गासैबो डिटेल्सखौ मोनबाय जायफ्रा गोसो दङ इलिजिबल जायोबा नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन मोजां जब नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलनि आन्डाराव मावबाय थानो मोनगोन आरो नोंथांमोना जेब्लायबो बेखौ प्रजेक्टआव मावबाय थानो हायो